थारैनो बर' हारिनि गेजेराव मा जानो हमखो? फिसाइ थाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों खारखोमालांनाया बारानिफ्राय बारा जानो हमगासिनो दं। थिग बेबादिनो धेमाजि जिल्लानि जयरामपुर पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं बयजन्तीपुरी गामिनि थागिबि सिखिराम बसुमतारीनि फिसाज्ला रनेन बसुमतारीनि बिसि पमिता बसुमतारीया दान मोनसे आगोलनिफ्रायनो गोमानानै दं। सोरबाफोर नुसनबायोब्ला गाहायाव होनाय जामबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। जामबुं नाम्बार 9864999851। खुलुमबाय। आं बे चेनेलनि जुगेदि आंनि दुखुखौ फोरमायनो लुबैदों। आंनि मुङा श्री हमेन बसुमतारी, गामिया नं 1 बयजन्तीपुर, जिपि जयरामपुर। जों नोंथांनि न'खराव माबा मोनसे दुखु जानानै दं होननानै जाथाय जानाय खोनानो मोनदों। बेनि सोमोन्दै नोंथाङा फंनैसो जों आंनि हिन्जावा दिनै 1 दाननि साननै सानथाम बारबावबाय। आंजों एसे नांलायनाय बायदि जादोंमोन। ओमफ्राय बिनिफ्राय न'निफ्राय ओंखारलाङो आरो ओजों बिमा बिफानि न'आव थाहैयो। ओमफ्राय फैनायनिथ' सोंबा फैगोन होनो, ओमफ्राय फैया बिदिनो 1 दाननि बारलांबाय। बेनि उनाव फैनायनि सानसेखालि रादाय होदोंमोन, सुनिबाराव फैनो होननानै। फैयालासिनो आरो देवबारनि फुंनिफ्राय आरो मानसिया न'निफ्राय खारफिनोसै। दा नोंथाङा नोंथांनि हिन्जावखौ मा हास्थायदों, फैजानो लुबैदों ना? आंथ' हास्थायो फैफिनथों। जों मोजाङैनो रायजो जादोंमोन। आंनि फंसे एसे नों बेखौ बुलाय सुलाय माबाफोर जादोंमोन नामा? नों बुलायथ' बिदि जायाखै। आं सानसेखालि बुंदोंना सासे मानसिनाव जेनेबा सहाय हैनो थांदोंमोन, माइ गायनाय। माइ गायखालि जेनेबा एसे सोरां बारां फै होनदोंमोन। ओमफ्राय आं बुंनाय मथे एसे लेट जादों। ओमफ्राय बिनि गेजेरावनो नों आं लेंहरनाय बायदि मानो फैयाखै होननानै ओमफ्राय एसे नांलायनाय जादों आरो। बेनिफ्रायनो आं दसे बाजार खालामनानै ओंखारलाङो, बेयावनो न'निफ्राय खारखोमालाङो। दा नोंनि हिन्जावनि न'खराव नों खबरफोर लानाय जादों ना जायाखै? दाथ' खौरांफोर लानाय जादों ना जायाखै? लादोंमोन। ओमफ्राय बिथांमोननाव मा बुंदों बिथांमोना? बिथांमोनावथ' गैयासो होनदों इसोरबो। दा गावसिनि न'आव गैया? गावसिनि न'आव गैया। ओरैनो दा नोंथाङा पुलिस थाना माबाफोराव केसफोर होनाय जादों? बिदिथ' होनाय जायाखै। नोंथाङा सानो नामा नोंथांनि हिन्जावखौ सोरबा गुबुना खारदों होननानै? आंनि माबायावथ' बिदि सानाखै बारु। नोंथांमोना न'खराव साबेसे जेनेबा? जोंना दा जोंनि नैबे दा आंजों फेमिलि जों 3, आंनि हिन्जाव आरो फिसाला सासे दं। फिसालाया बेसेबां बैसोनि? फिसालाया एबार 11 बोसोराव हाबबाय। नोंथांनि बिसिनि नामखौ मिथिनो हागोन? ओरैनो पमिता बसुमतारी। ओंखायनो आं गासिबो रायजोफोरखौ आं खावलायो, आंनि हिन्जावखौ जुदि बबावबाफोर नुबाय बायोबा आं दा कन्टेक्ट नाम्बार होगोन, बे कन्टेक्ट नाम्बाराव हरो आरो जाहाथे हमनानै दोनो। कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 9864999851।